everyone, welcome back my YouTube channel. आंनि दिनैनि गोदान मोनसे भिडिअ फिन नोंथांमोनखौ गासैखौबो फिन बरायनाय थाबाय। लोगोफोर आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो प्लिज जोबजासिम नायलांदो। आंनि माथोआ बेसे बोरैबा खोनादों ना लोगोफोर? गगा मोनदों नालाय माथोआ थरायदो। अब्ला लोगोफोर आं भिडिअखौ जागायनोसै। नोंथांमोना जोबजासिम नायलांब्लानो जाबाय। थुदो। नै लोगोफोर लोक्षि फुजानि न' लिरबाय। बोथोराबो मोजां नङा, अखा हाबाय थादों लोगोफोर। नोंसोरनिथिं हादोंना हायाखै? नै लोगोफोर न' लिरखांना दुगैस्रांनानै आङो बिबार खानो फैबाय। दिनै लोक्षि फुजानि थोगि बावनो नागिरदों। नै लोगोफोर फुजानि गासै जगरानो रेडि जाखाजोब्बाय। दाना बावनोल'सो नांसिगौ। Palette. Nói. Này, what?